खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो गोनांथार खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ बर' फिसानि थाखाय गोजोनथाव खौरां। बर' बिमानि फिसा सानमा ब्रह्मआ वर्ल्ड गेम्स 2022 आव उसु गेलेनायाव बाहागो लानो थाखाय आमेरिका जुथाइ हादराव दावबायलांबाय। बे बाथ्राखौ आसामनि उसु आफादा गावसिनि समाजारि बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों आरो बिथाङा हादरनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हानायनि गाहाम हामलायथिखौ बावहरदों। BTC खुंथायनि बुंथिगिरि काटेराम बर'आ 25 नं बागानबारा बियाबनि बेन्दोङाव थानाय गेरुवा PTCनि गेरुवा गामिनि समाज सिबियारि लिरगिरि आरो एबसुनि दैदेनगिरि मावफारियानि थान्दै रुंसारि गिरीश कछारी आरो समाज सिबियारि समुद्र बर' बिथांमोननि न'आव थांना दान्दिसे खौरां लाहैदों। मानास माहारियारि पार्कआव दावबायारिफोरनिफ्राय टिकेटनि बेसेन बारायनायनि हेंथायै सोमावसारदों। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि मोनसेल' बयनिख्रुइबो मुंदांखासिन दावबायारिफोरनि गोसो बोनो हाग्रा दावबायथिलि मानास माहारियारि पार्कआ मानास माहारियारि पार्कआव दावबायारिफोरनि टिकेटनि बेसेन बांनाय, मैदेर साफारिनि बेसेन बांनाय, गारि पार्किंनि बेसेन बांनाय, लामा फोसाबना होयै बायदि बायदिनि हेंथायै सोरखार आरो हाग्रा बिफाननि हेंथायै गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुङो। ग्रेटार मानास कनजारभेशन एन्ड टुरिजम डेभेलपमेन्ट ससाइटिनि बानजायनायाव गुबुन गुबुन आफाद गौथुमफोरनि दैदेनगिरिफ्रा आखायाव प्लेकार्ड बेनार फेस्टुन लानानै बेसेन बांनायनि हेंथायै 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 12 रिंगासिम 3 घन्टा मानास माहारियारि पार्क बासबारि रेन्जनि गेट नम्बर 1 आव गोख्रों सोमावसारनाय दिन्थिफुङो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। दिनै जारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दख'रानि सिङाव बर' बिजोंजों फरायनानै देग्लायनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय लोगोसे जिउ राहा दानाय बिनि बागै गुवारै सावरायनाय हाबाफारिया ओनसोलनि फरायसा दिथागिरि, फोरोंगिरि, दैदेनगिरि आरो रायजो राजा मेलेमजिबि मानगोनां बिथांमोननि मददजों जोबोर मेहेरगोनाङै खुंफुंजायो। बर' हारिनि हादरनाङै बयजोंबो मिथिसारजानाय मुंदांखा फुटबल गेलेगिरि हलिचरन नार्जारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय जोबथा सेसन ISL आव हायद्राबाद एफसिखौ फाइनालाव देरहाहोनायनि थाखाय हायद्राबाद एफसिआ फिन हलिचरन नार्जारिखौ बोसोरसे एबा 2023 मायथाइसिमनि थाखाय बायफिननाय खौराङा बर' हारिखौ देरगाहोदों। बाक्सायाव हाग्रानि मैदेरनि उदखार। मैदेरा गामियाव फैना न' बां सिलिंखार खालामदों। आदारनि आंखालाव गोग्लैनाय हाग्रानि मैदेरा आदार नागिरनानै बाक्सा जिल्लानि मुसलपुर खोन्दो जौहां बेंखनाव थानाय भुटानकुटी बागानपुराव राम बाहादुर मिर्जानि न'खौ सिलिंखार खालामदों। हाग्रानि मैदेर फालोआ न' बां सिलिंखार खालामनायजों लोगोसे माइरं दैरं गासैखौबो सिलिंखार खालामलांदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर' देंखो मुलुगाव गोबांथार मेथाइ रोजाबना गावखौ सिनायथि होनाय मुंदांखा देंखोगिरि बिराज मुसाहारिया जुलि जाबाय। बे समाव बर' सावथुन मेथाइ मुलुगनि सासे जाखांफु लाइमोन मेथाइगिरि बिराज मुसाहारिया मैया गावनि मोजां मोननाय अनजालिजों गोथार जुलियाव जिरायबाय। सावगारियाव जरासे समायना नुथायानो बिथांमोननि गोथार जुलिनि सावगारि। मुंदांखा देंखोगिरिनि गोथार जुलियाव बिथांमोनखौ समाजारि बिजोङाव गोबां गाहाम हामलायथि बावहरनाय नुनो मोन्दों। जोंनिफ्रायबो बिथांमोननिसिम गोथार जुलिनि गाहाम हामलायथि बावहरनाय जाबाय। बिथांमोना जाहाथे जुगे जुगे आलो गोजोनै रायजो मोनजायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।